खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय मन्त्रि चन्दन ब्रह्मनि सायाव सिबिआइ नायबिजिरनायनि दाबि। थांनाय माखासे समनिफ्रायनो बिपिएफ दोलोआ गोबां जाख्ल'नायनि अजद थिखादों। दायो आरोबाव बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिनि सायाव जाख्ल'नायनि अजद थिखादों। मैया एपिडब्लिउआ आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ लानानै गुवाहाटी प्रेस क्लाबाव मोनसे खौरां मेल खुङो। मन्त्रि चन्दन ब्रह्मनि हेंथायै 328 कोटी रां जाख्ल'नायनि दाय जाबसिनदों एपिडब्लिउआ। बेजों लोगोसे दैजिं फेस्टिभेलाव 15 कोटी रांजों जौ आरो जुवानि आट्टा खालामनायनिबो दाय जाबसिनो। बेफोर गासैखौबो सिबिआइ नायबिजिरनांगौनि दाबि दैखाङो एपिडब्लिउआ। नैथियाव दङ 500 रांनि ज'है मोनगोन नंखाय आधार कार्ड। रायजो नाङैनो नंखाय आधार कार्ड बानायनायनि फालांगि खालामनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दरं जिल्लानि दलगावआव नंखाय आधार कार्ड बानायग्रा मोनसे मिरुखौ हमनो मोन्दों। दलगाव पुलिसा मोनाबिलि समाव सिग्रोमनानै मधुपुर गामिनि सासे मानसिनि नखराव आधार कार्ड बानायबाय थानाय समावनो बिसिमारिनि हुरमुज आली आरो सफिरुद्दिन आहमेदखौ हमनो मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदिनो हरनि समाव नखर नखर थांनानै 500निफ्राय 1000 रां लानानै आधार कार्ड बानायनायनि मुङाव फालांगि खालामबाय थादोंमोन दुथांफोरा। पुलिसा सानै दुथांफोरनिफ्राय लेपटपजों लोगोसे गोबां जोनथोरफोर बोखांनो हादों। बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनाय खामानिखौ मावबाय थादों। थामथियाव दङ कर'ना आरो आबहावा सोलायनायखौ लानानै मोदिया बाइडेनजों सावरायज्लायदों। आमेरिका हादरनि गोदानै देरहानाय जो बाइडेनजों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया जानबुंनि गेजेरजों आमेरिकानि हादरगिरि महरै देरहानो हानायनि हामलायथि बावहरदों। बेजों लोगोसे कर'ना भाइरास आरो बारमण्डल आबहावा सोलायनायनि सायाव गुवारै सावरायलायदों। सावरायज्लायनायनि गेजेरजों भारतनि प्रशान्त लैथोमानि सायाव हेफाजाब होलायनायनि खोथाबो ओंखारदों। बे बाथ्राखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया टुइटनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि फिथायखौ थियै फोसावनायनि उनावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया बाइडेनजों रायज्लायदों आरो हादरगिरि महरै देरहानो हानायनि थाखाय हामलायथि बावहरदोंमोन आरो भारत आमेरिकानि सोमोन्दोखौ आरोबाव गोरासिन खालामनानै जयै खामानि मावलांनायनि गोसो थानाय बाथ्राखौ फोरमायदों होननानै गाहाय मन्त्रि मोदिया फोरमायबावदों। ब्रैथियाव दङ इउजि ब्रह्मआ बुंदों, जों बिटिआरनि थागिबिफोरनो गोखै थाइजौ नङा कमला आरो आपेल जाहोगोन। टंलायाव खुंनाय इउपिपिएल दोलोनि गेदेरथार सुबुं गमायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर', बोसोनगिरि उरखाव गोरा ब्रह्म आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव बिजेपि आरो बिपिएफ मोननै जथाय दोलोनि गेजेराव दावहा सोलिगासिनो। बे दावहाया मावजि आरो एन्जरनि। एन्जरा जेराव थायो बेवहाय मावजिया थाखायो। बिसोरनि दोलोआ गोखै आरो गोखै थाइजौनि बाथ्राखौनो बुंथिबाय थादों। नाथाय गोखै आरो गोदै थाइजौआ मोननैबो देहानि थाखाय मोजां नङा। बेनिखायनो जों बिटिआरनि थागिबिफोरनो कमला आरो आपेलसो जाहोगोन होननानै बिजेपि आरो बिपिएफ दोलोखौ सोंखारिनाय रावजों बुंदों इउपिपिएल दोलोनि बोसोनगिरि इउजि ब्रह्मआ। बाथियाव दङ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव बेसेन लायालासे डायबेटिस चेकआप हाबाफारि बानजायदों। आमफां आसाम डायबेटिस ससाइटि बानजायनाय आरो लोगोसे क'क्राझार MRM मेम'रियेल हस्पिटालनि हेफाजाबाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावखुलियाव जिल्ला बेंगिरिनि गासै मावफारियाफोरजों लोगोसे क'क्राझार प्रेस क्लाबनि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरखौ बेसेन लायालासे डायबेटिस चेकआप खालामनायनि हाबाफारि मावफुङो। खौरांगिरिनि सिगाङाव डक्टर डि शर्माया बुङो दि डायबेटिस आरो प्रेसारनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय गावखौनो जेब्लाबो सांग्रांथि थानाया जोबोद गोनांथार होननानै बुंथियो। लोगोसे गोदै गोबाब जानाय लोंनाय बायदि बायदि बिथिङाव सांग्रांथि जानांगौ होननानै गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।